दावराय देख्रेबाथ' देख्रेबला देख्रेबलि बहुत बाथ्रा बुंलाबायो मानोना बिथांनि आखुथायानो जेब्लायबो नेगेटिभनिफ्रायसो स्टार्ट जायो बिथांनि स्पिचआनो पजिटिभ नंखाया नेगेटिभनिफ्रायसो स्टार्ट जायो स' फेरेंगा सार बिथाङा बुंदों आरोना 20,000 हेक्टर हानिख्रुइ बांसिन फरेस्टखौ धंस खालामदों होननानै बिथांमोनखौ एक्सन लाहायोब्ला नों खुरां बाथ्रा बुंनानै जेबो खामानि गैया ना जानो गैयै बै दुखिया ओरैनो हादान लानायफोरखौथ' होखारनो हादों नाथाय बे लिडारफोरखौ नोंसोर होखारनो हागोन ना हाया इसेबां बुरजा हा ना जानो गैयिफोरनि एसे लानो हायाखौथ' नोंसोरो जेसेबिनो खुरखाव खुरसि सेफायना होजोब्बाय दा बिथांमोननि सायाव मा एक्सन लागोन ना खुरांल' दलल' दामनो रोङो नोंसोरो ना बेफोरबायदि बुंनानै मावनो हायाबा लासिं सिं जायो आरोना बिसोरखौबो होखार हायोबा जानो गैयिफोरखौ होखारनानै माला ना अननांगौ जायोब्ला जानो गैयिफोरखौ ओइ गथ' गथाय गोनां हमजालायबाय क'क्राझाराव अन दा स्पट जाला मानसिफ्रा जिब जुनार आखु जालांजोब्बाय मा जाबावगोन ना हिन्जाव सानैख्लाय गोनांखा आरो 3 नम्बर लाबावगोन बिराद इन्टारेस्टिं ना मानसिफ्रा मा बुंबावगोन आरो ना हमजाखांनायनि उनावबो नाय माबायदि मानसिफोरा डेन्जार बावसो मोसालायबावसो मेथाइ खननानै हिन्जावसायाथ' अरे मैं खाना जाने के बाद दाल दाल सब्जी खाएगा इसके बाद मार जाएगा मैं हाथ काट के तब आपको बोसे सिगार में अभी समझा कर रिलीज सुना छोड़न से सुना आपको बोसे जाओ गया हमने पास माने होटल ले सेंग्राफ्रां खिथागोन रेकर्डार बोलेंदो आं सुथुरजों थादों थिना आ सिस्किमा दंखायो ना नुखागोन दा सिगिन दं दिंनाय थोंसै सिसि हरनो साबेसे लानो नोंलाय हो हिनजावना सानै दंनो ओमफ्राय आंनो थिन नामा ओमफ्राय बिनि उनावहाय जाहैबाय माबायाव लाब माबायाव मा नांगौ बिदिखौ आंथ' नोंखौ बुंखाबाय खोनायबा बायनायाव बुस्थु लाबोबाय आं होमबालाय बे रिन्जुवलसो बे हटेला ना बे रिन्जुवल नंगौना नङा बे हटेला सैथो खोथा बुंदों हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि बे आरो गोदान भिडिअ आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ स' आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर जों माखासे बाथ्रा सावरायनो दिनै जायफोरानोखि खुगानि लागामफोरखौ मोजाङै बाहायनो रोङा बाथ्राफोरखौ मोजां बुंनो रोङा बेफोरनि फारसे जों सावरायनो ना नोंथांमोना नायलांबानो जाबाय सोर माबायदि बाथ्राफोरखौ बुंनानै लायो ना स' नायलांबाय थादो अमर सिंह ब्रह्मआ सोर आंथ' सिनाया बहानि गादा गुदा सिखारि मानसि फैदों आं बेखौ मिथिया बेथ' सिखारि टाइपसोबो जानो हागौ मानसिफ्रा बुंलाबायनाय खोनादों दा बेफोरबायदि मानसि बहुद थाङो रावहाबो मोन्थाय गैया बेफोरबायदि एकर्डखौ सावलायनो हानाय बेयाव बिथाङा बुंदों आरोना अमर सिंह बिथांखौ सिनायानो सोर बे सिखारि टाइप ना स' सिखारि टाइप माने साननानै लादो आरोना बिथांमोना मा बाथ्रा बुंनो सानदों बिथाङा गाव हाग्रा बिफाननि मावनायखौ दा सिखारिफोरनि सायावल' नोजोर दङ आरोना बेहा सोरबाफोर माबा मोनसे खामानि मावनो नागिरबा सोरबा मासे बुंब्लाबो गावनि सायाव ना गावनि पार्टिनि सायाव माबा मोनसे बुंब्लाबो बे सिखारिखौनो सानना लागोन आरोना बे मानसिफोरखौ दायो बियो थ' सानैबो एसे बाथ्रा बुंनाया मोजां आरोना उमुखौ आं सिनाया सोर बे होनना बुंनाया बेहा एसे लास्टिं सिं जादों आरोना बुंथाया बुंखा उमुखाया बेबायदि बिदि बुंदों बेफोरबायदि होननानै डाइरेक्ट बुंनांगौ आरोना सिनायै जाथिलायनाया बे नोंनि आखलखौ खिथिना लानाय जादों आरोना नों गावआ माबायदि सिनायनायखौबो सिनायै जाफ्लानाय बेफोरबायदि आखल आखुखौ खिथिना लानाय जादों आरोना बिथाङा गावनो थ' रावहाबो जेबो नङा नों गावहानो लासिं सिं जादों आरोना बिनि सायाव बेफोरबायदि बुंनाया ना थ' नायलांबाव बिथाङा मा बुंबावदों फिडबेकखौ आंनो होगोरदों मानोना 17 बोसोराव दावराय देख्रेबमोननि पार्टि BPFआनो हाग्रामानि दैदेननायाव हाग्राखौ धंस खालामदों दावराय देख्रेबनि दैदेननायावनो हाग्रामानि बिहावा 150 बिगा हाग्राखौ रिजार्भ फरेस्टखौ दाननानै टि गार्डेन बानायदों दावराय देख्रेबनि दैदेननायावनो मा होनो जोंनि दिनैनि MCLA मानव गिदिर MCLA बिथां मा बसुमतारी देरहासार बसुमतारीया रिजार्भ फरेस्टखौ दाननानै टि गार्डेन खालामदों हाग्रामानि दैदेननायावनो दावराय देख्रेबनि दैदेननायावनो 20,000 हेक्टरनिख्रुइबो बांसिन फरेस्टखौ धंस खालामनानै बिथांमोना टि गार्डेन खालामदों बेवहाय रायजो राजाफ्रा मोजां बुंनो हाखायो मानो लोगोसे नै नोंथांमोना नुखाबाय जाबावनांगौ
हाग्रामानि बिफावा खै बिगा हा सेफायना लादों ना हाग्रानि बिफाननिफ्राय सोर बेसेबां हा देरहासार बसुमतारी नामा थ' बाथ्राया जाहैबाय ना बियो बिथांमोना बेफोर बाथ्राखौ एरखां बुंबायानो थायो खोनाबोगासिनो आरो ना बुंनायखौ थारमाने बेखौसो आं बुंनो सानदों दायो बिथांमोननि सायाव जे नोंथांमोना जे हाग्राखौ बिदि सेना लादों होनगासिनो बिथांमोनखौ ना हाग्रा सेफायनानै साहा बागान गायदों उमुक गायदों होनना बुंगासिनो नंगौ बिथांमोना जुदि सेमारदोंब्ला सरकारा मा राहा लागोन बिसो आसोल बाथ्राया जे जोंनि ओरैनो फिसा बिला न'खर जानो गैयिफोरा हादान सेफायना लानायफोरखौथ' नोंथांमोना JCB गारि लानानै होख्रांजोबनो हाबाय दा बिथांमोना जे एसां गिदिर माहाजोन इसां बिसोरनिख्रुइबो बुरजा हा लादोंब्ला नोंथांमोना मानो दाबो एक्सन लानो हायाखै ना बाथ्राया बिसोर हाजार हा बिगा सेफायना लानायफोरखौ मानो होखारनो हायाखै जानो गैयि गोरिब बै थाहैनायफोरखौ मानो होखारनो हादों नोंथांमोननि सरकारा ना बे साननो गोनां बाथ्रा खुराङावल' बेसांखिनि हा फरेस्ट हाखौ सेनानै लादों सेफायखुमाना लादों होनब्ला बे मोजां जागोन नामा बै जानो गैयि न'खरफोरखौ होखारना नोंसोरा बिसोरखौ होखारनो गोहो दंना गैया हाखौ लाफिनो बिसोरनिफ्राय बे बाथ्रा साननो गोनां ना नोंसोर पलिटिक्स खालामग्रा गासिबो लिडारफ्रानो गोरोबलायनानै ओरैनो खुरां बाथ्राल' दामो बे साननो गोनां रायजो राजा नोंथांबो लोगोसे जों साख्रिनि फारसेबो जों सावरायनो बे समाव ना नोंथांमोना खोनाबोगासिनो बावैसोनि गेजेरावनो साख्रि बेसांखिनि मोनगोन होननानै बेसां 11,000 पस्ट ना बेसांमोन 1,100 पस्ट बेसांखिनि साख्रिखौ आंथ' बोसोरनि सिगाङावनो बुंनाय खोनानाय मोनदां बिथां फेरेंगा सारनिफ्राय नाथाय दासिमबो आरोबाव नै दासो बुंफिनबावदों दानथामसोनि गेजेराव होगोन होननानै बाथ्राखौथ' फोथायनो जोबोद गोब्राब ना रायजो राजा नोंथांमोन बुंनाया बोसोरसेनि सिगाङाव बुंब्लाबो आरो लोगोनो दान मोननै मोनथाम सम लाबावगोन बिसोर दान मोननै मोनथामनि उनाव आरो 6 दाननि गेजेराव बेफोरबायदि सम लाबावगोन आरोना स' बेफोरबायदि बुंनानै गावखौनो मोखां दिन्थिनो लाजिना लाजिया बेफोर लिडारफोरा एसे साननो गोनां आरोना अबयसे लाजिब्लाथ' बिथांमोना मोनजानाय नङाना ना पलिटिक्सआव देरहानाय नङा लाजिब्ला थगायनानैबाबो देरहानांगोन बिसोरा उपाय गैया मा बुङो ना नोंथांमोननि UPPLखौल' बुङाखै आङो BPFआवबो बिदिनो माखासे मानसिफोर दङ बुंग्रा बेफोरबायदि खोथा होग्रा खिन्थु नाथाय खामानि मावफुङि जों नुबोगासिनो दङ ना स' लासिंसिं जायो आरोना बाथ्राफोरखौ सिगां दामना लाग्रोनाया बे दानथामनि गेजेराव होगोन होनदों सिगाङाव बुंदोंमोन बावैसोनि गेजेरावनो जों बेसांखिनि पस्ट साख्रिखौ होनाय जागोन होननानै आरो दा दानथाम मोनबावबाय स' फोथायनो गोब्राब ना बेफोरबायदि खोथा बाथ्रा बुंबाय थायोब्ला नाथाय खामानिखौ मावाखै मावोब्लाथ' फोथायगोन मानसिफोरा भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै रायजो राजा नोंथांमोन दिनैनि सावरायनायखौ बेसेबां दोनथ'नोसै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालाम दाबाव लोगोसे गोरोन्थि जानायफोरखौ दिन्थिना हरगोन नोंथांमोना ना थ' आंनि भिडिअखौ नायबाय थानोबा साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै अब्लानो आंनि भिडिअखौ नुबाय थागोन थ' दिनैनि भिडिअखौ जों एसेयावनो दोनथ'नोसै बाय बिथांमोननि दिनावदे हाग्राया जोबदोंमोन बिथांमोननि फोजोबनो नागिरनाय हाग्राखौ जों दे संरैखा हैदों आरो संरैखा होगासिनो दङ बिथाङा बुंनायनि सिगां रायजो राजानियाव थांनानै खबर लाहैग्रोबानो जाबाय।